दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिल्ली बड' एस'सिएशन फैबाय थानाय 10 आरो 11 एप्रिल 10 आरो 11 एप्रिल सानडे आरो मानडे जायो। बे सानखौ जथायै जोङो थिग खालामदों भारतनि नेशनेल केपिटेल दिल्लीयाव, गोदान दिल्लीयाव आरो बे गोदान दिल्लीनि दिल्ली हाट लोगोसे गान्धी पिस फाउन्डेशन बे मोननै थावनियाव गोलाव समनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दिल्ली गेटआव लाखानाय थांखि बायदियै नेशनेल केपिटेल बा मेट्र' सिटिफोराव बर' हारिमुखौ प्रमोशन बा प्रमोट खालामनो थाखाय आरो बर'नि कालचारेल ट्रेडिशन आरो बर'नि गासै जोंनि जि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बे हारिमुनि गासै बिथिंखौ दिन्थिफुंनायनि मोनसे अबजेक्टिभ लानानै जों हाबाफारि लानो थिग खालामदों। आरो बिनि मेन आयदा हिसाबै जोङो जिहेतु बैसागु जि बोथोर आरो बैसागु जि बर'नि माहारियारि रंजाथाइ फोरबो बैसागुआ माने फैगासिनो दङ। दा बेखायनो प्रि बैसागु आरो बड'लेण्ड कालचारेल माने कार्निभेल बेबायदि मोनसे टाइटेल होनानै साननैनि हाबाफारि जों लादों। दिल्ली हाटआव मोनाबिलिनि 5 बाजिनिफ्राय 10 बाजिनि गेजेराव 10 आरो 11 थारिखआव साननैनि हाबाफारि जागोन। बेयाव जोङो बर' हारिमुनि दामनाय देनायनिफ्राय लानानै मोसानाय मुसुरनाय खुगा मेथाइ जोंनि ट्रेडिशनेल जिफोर डान्स दङ आरो माखासे जिखिनि आरो बेयाव नेशनेल इन्टारनेशनेल गोबां कालचार बिथिंनि एक्सपार्ट आरो माखासे भारत सरकारनि आरो बाहेरनि जायफोर व्यक्तिफोरा नेशनेल इन्टारनेशनेल गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावदों बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बिथांमोना बेयाव बाहागो लागोन। जोंनि उद्देश्यआ जाबाय जे बर' माहारि बादखौ आरो बर' माहारिखौ लार्जार पार्सपेक्टिभआव माने वर्ल्ड वाइड जोङो बेखौ दिन्थिफुंनांगौ। बर' हारिया मोनसे संग्रामि हारि, सोमावसारनानै जोङो जुजिनानै जोंनि जि मोनथाय अधिकारफोरखौ बिख'नानै जों गोलाव बोसोर बड'लेण्ड दाबिजों जों सोमावसारबोबाय आरो बे कन्टिनिउवास जागोन। बिनि अनगायैबो सोलोंथाइ, रांखान्थि, समाज बेबस्था बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों। दा बे समाव दिल्ली बायदि मोनसे नेशनेल केपिटेलाव जों थांनाय समफोराव जोङो मोजाङैनो मिथिगौ बड'फाया जि समाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन दिल्लीयाव बे समावबो गुबुन गुबुन माखासे कालचारेल डेमनस्ट्रेसन बा प्रसेसननि हाबाफारि लादों आरो लोगोसेयैनो बे माखासे समावनो बड' मेलाबो खुंदों। बेयाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बर'आ जे मोनसे गेदेर हारि बे गासै बिथिंखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि लाबोनाय जादों। दा बेखायनो जोङो बेखौ थिग खालामदों जे बेयाव अनलि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेल' नङा, बेनि अनगायैबो बेयाव बर'नि फुड हेबिट जायफोर जानाय लोंनाय बिथिंफोर दङ, बर'नि जि आर्ट एन्ड क्राफ्ट जायफोर बिथिंफोर दङ, लोगोसेनो दानाय लुनाय जिखिनि गाननाय जोमनाय जोंनि ड्रेसफोर दङ बे माखासे स्टलफोरखौ जों थिग खालामदों आरो बेयाव प्राय 10-15टासो स्टल थागोन जेराव गोबां मानसिनि गेदारिं जागोन आरो गुबुन गुबुन बिहार उत्सबखौ जों नायदों, उरिष्यानि उत्सब बे दिल्ली हाटआव खुंनाय जायो, गुजरातनि उत्सब खुंनाय जायो आरो गावबा गावनि माहारिनि बा बै रायजोनि कालचार आरो ट्रेडिशन आरो बिथांमोननि जिखिनि एरिया अफ माने माखासे जि बिथिंफोरखौ लानानै मोनसे माहारिया थांना थानायनि सिमांखौ जेब्लाबो जोङो आवगायलांबाय थायो बे बिथिंफोरखौ बिथांमोना दिन्थिदों। दा बेखायनो जोङो बे साननैनि हाबाफारियाव जोंनि गोबां बर'नि गागि गोजाम जायफोर आर्टिस्टफोर दङ, रेडिअ' आर्टिस्ट बा नोङो जायफोर जोंनि मेथाइ खनगिरि बिथांमोन दङ, जायफोर सिनेमानि डाइरेक्टर प्रडिउसारफोर दङ आरो फारसेथिं गोदानै जायफोरा एलबामाव दिनै
गोबां माने मुं खामायनो हादों बा एलबामनि गेजेरजों कालचारखौ माने लिड खालामगासिनो दङ बेबायदि व्यक्तिफोरखौ जों लिंगोन आरो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि आलासिफोर जोङो बेयाव लिंदों कालचारनि सायाव डिसकासन जागोन ट्रेडिसननि सायाव डिसकासन जागोन बर' माहारिनि गासै बिथिंखौ लानानै बेयाव मोनसे डिसकासन खालामगोन आरो बे साननैनि हाबाफारिखौ बैसागुआव जोंनि जिहेतु माहारियारि रंजाथाइ फोरबो बेयाव जोंनि थांना थानाय जिउआव जायफोर बिथिंखौ जोङो आसार खान्थि बा नेमखान्थि हिसाबै मानिबोदों आरो बेयाव धोरोमनि बाथ्रा गैया खारन जोङो मोनसे अबजेक्टिभ लादों जे सा सानजा भारतआव बा आसामाव जोङो फार्स्ट सेटलार हिसाबै बिनि थागिबि सुबुं हिसाबै बा सन अफ दा सयल हिसाबै बे जायगायाव जों आबाद मावनानै बे जायगायाव जों जिउ खुंनानै बैसागुखौ जोङो जारिमिन मोनहास'यै समनिफ्राय जोङो फालिबोदों बा रंजाबोदों दा बेखायनो जिखि समाज जिखि আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰেই যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022